बेनिखायनो डेभिडआ बुंदों गितफोरनि 119 130 आवहाय नोंनि बाथ्राखौ बेखेवनाया स्रां होयो बिजों सादा सिदा मानसिफ्राबो गियान मोनो आरो बिजिरनो गोरों जायो जायनि जुनै जों इसोरनि बोसोनखौहाय जोंनि मेन्दाफोरनो जों फोरोंनांगोन आरो लावखारफोराबो बे इसोरनि बोसोनावहाय गोगोमै रोदा सुनांगोन आरो नैथियाव जों नुनो मोनो इसोरनि बाथ्रायानो जोंनि जिउनि आहार होननानैहाय पितरा बुंदों गांसेनि पितर 2:2 पदआवहाय बुंदों नै सारि जा गोदान गथ'आ जेरै बिमानि आहारखौ अरायबो हामलायो बेबादिनो नोंसोरो जिउआव देरलांनो आरो बासायजानायाव देरलांनो जिउनि गाइखेरखौ लोंनो अरायबो हामलायदो पितरा बुंदों इसोरनि बाथ्राया मोनसे गाइखेर बादि जेरैबादि जोनोम मोनगोदान गथ'आ बिमानि आहारखौ लोंनो थाखाय उसुखुथु जायो बेबादि नोंसोरबो इसोरनि बोसोनखौहाय सोलोंनो थाखाय जेब्लायबो हामलायदो जुदि सासे गथ' गोरलैया बिमानि आहारखौ नांगौ बादि मोनजायाब्ला बियो जेरैबादि देरनांगौ बेबादि देरनो हाया जों जुदि साननै सानथामसो ओंखाम जायालाबा थायोब्ला जोङो जोंनि मोदोमाव जेरैबादि दुरबल जायो बेबादिनो जोङो जिउनि आदारखौ बे जाबाय इसोरनि बाथ्राखौ जोङो जायाब्ला जोंनि आत्मिक जिबना दुरबल जागोन आरो बायदिसिना रोखोमनि बेमारा जोंखौ गाग्लोबगोन बेनिखायनो पितरा बुंदों गोरलै गथ'फ्रा जेरै बिमानि आहारखौहाय आरो गाइखेरखौ लोंनो थाखाय उसुखुथु जायो बेबादिनो नोंसोरबो इसोरनि गोथां बाथ्राखौ जायखौ बे गाइखेरनि सिम्बल होनानै बुंदों बेखौ लोंनो नोंसोर उसुखुथु जादों You need to be grounded to the sound teaching of God's word. We need to be rooted in the word of God. पितरा बुंदों गितफोरनि 150:9-11 पदसिम बुंदों इसोरनि बाथ्राया जोंखौ पाप मावनायनिफ्राय होबथाग्रा होननानै डेभिडआ बुंदों डेभिडआ जेब्ला बेतसेबाजों गाज्रि खामानि मावखांनायनि उनावहाय गोसो सोलायदों नाथाना बेखौ जेब्ला कनफ्रन्ट खालामदों बे गोसो सोलायदों आरो बिनि उनावहाय बे इसोरनाव आरज खालामदों जाहाथे बे एखे पापखौ बियो मालाबो मावफिना आरो बियो बुंदों बे पापनिफ्राय बारग'नो हानायनि राहाया मोनसेल' बे जाबाय इसोरनि बाथ्रा होननानै बियो बुंदों बेनिखायनो आं फरायनानै खोन्थानि गितफोरनि 150:9-11 पदसिम जोहोलावफ्रा गावनि सलनफोरखौ माबोरै फोसाबनो हागौ How can a young man keep his ways pure होननानै डेभिडआ गावनो बे प्रश्नखौ सोंदों आरो बिनि फिननायखौ बियो गावनो होदों बे जाबाय नोंनि बाथ्रा बादि साबधान जाब्लासो आङो गोसो मोनसेयै नोंखौ नागिरदों फोरबो नोंनि हुकुमनिफ्राय आंखौ गोजान जानो दाहो आङो नोंनि बाथ्राखौ गावनि गोसोआव आवथायनानै लाबाय मानोना आंनि नोजोरा बेनो आङो नोंनि जेङा पाप दाखालामदों होननानै इसोरनि बाथ्राया जोंखौ पाप मावनायनिफ्राय होबथाग्रा होननानै डेभिडआ बुंदों आरो बियो बुंदों नोंनि बाथ्रानिफ्राय नोङो आंखौ गोजानाव माब्लाबाबो दादोन मानोना जे दिनाव आङो नोंनि बाथ्रानिफ्राय गोजानाव थागोन बे दिनाव आङो सैताननि शिखाराव गोग्लैगोन बेनिखायनो डेभिडआ बुंदों आं नोंनि बाथ्राखौ आंनि गोरबोआव आवथायनानै लाबाय जाहाथे आङो नोंनि बेरेखा पाप खालामा डेभिडआ बुङाखै इसोर नोंनि बाथ्राखौ आङो आंनि नटबुकआव लिरनानै दोनबाय होननानै बियो बुङाखै नाथाय जों नटबुकआव लिरनानै दोनाब्ला बावनोबो हागौ आरो डेभिडआ बुंदों I have hidden your word in my heart. आङो नोंनि बाथ्राखौ बोसोनखौ आंनि गोरबोआव आङो आवथायनानै लाबाय होननानै बुंदों जाहाथे आङो पाप मावबावा बेनि थाखायनो इसोरनि बाथ्राया जोबोद गोनां फार्स्ट नाम्बार बुंदों इसोरनि बाथ्राया जोंनि मोनसे जिउनि थुंग्रि सैतानजों दावहा नांनायावहाय आरो बेखौ जों नुनो मोनो जिसुखौ जेब्ला सैताना आनजाद लादों बियो इसोरनि बाथ्राखौ रेफारेन्स होनानै सैतानखौ आनजादाव बियो फेजेनथारदों थिग बे कन्टेक्सखौ लानानैनो पौला बै एफिसियासनि 5:11-17 बुंदों जे इसोरनि बाथ्राया मोनसे थुंग्रि बादि सैतानजों दावहा नांनायाव होननानै बुंदों आरो बोखांजानायनि खर' खोबग्रा आरो जिउनि थुंग्रिखौ नाजाव बे इसोरनि बाथ्रा होननानै बुंदों इसोरनि बाथ्राखौ बे हेलमेटबो होनना बुंदों जेब्ला जोङो बाइक सालायो जों हेलमेट गानो आङो गुवाहाटीयाव सिगांहाय 9 बोसोर बाइक सालायदों आङो 9 बोसोर 10 बार एक्सिडेन्ट जादों हाइवेआवनो हेलमेट दंखायसो आरो हेलमेटआ ओरैबादि गोरामोन बुरुखामोन हरनि 11टा 12टासिम 200 किल'मिटार आं बाइक सालायोमोन
10 बार जादों दा हान्थुनि बेगा एसे गनानै दङ गोजौ जानानैहाय बेनो लास्ट एक्सिडेन्ट बिनिफ्राय बाइकखौ सालायाखिसै आरो हेलमेट गैयाब्ला आं गुरुबायमोन माना जै खर' गुरुबाय नोङो गोथाङै थाला आखाइ मोनसे गैयालाबो नों गोथाङै थागोन आथिं मोनसे गैयालाबो नों गोथाङै थागोन मेगन थाइसे गैयालाबो नों गोथाङै थागोन आरो पाउला मानो बुंदों जोंनो हेलमेट खर'नि गाननांगौ होननानै इसोरनि बाथ्राखौ सैताननि नाम्बार 1 टारगेटआ जाबाय जोंनि खर' माइन्डखौ बियो फार्स्ट एटाक खालामगोन जुदि जोंनि माइन्डखौहाय बे कन्ट्रल खालामनो हाबायब्ला एटाक खालामनानै सानदो नों जेनबाय सैताना देरहाबाय बेनिखायनो पाउला बुंदों इसोरनि बाथ्राखौ नोङो मोनसे हेलमेट बादि खर' खोबग्रा गानदो आरो इसोरनि थुंग्रि बादि बाहायदो होननानै जायनि जुनै जोङो इसोरनि बाथ्रायावहाय रोदा सुनांगोन जाहाथे जों गुबुनखौबो फोरोंनो हायो आरो गावखौबो इसोरनि बोसोनाव रोदा सुनानैहाय लानो हायो आरो इसोरनि बाथ्राया जोंखौ फोरोंनायनि सुद्रायनायनि सोंखारिनायनि आरो धोरोमानि हाबा मावनायाव थाम थिम खालामो होननानै बुंदों इसोरनि बाथ्रानो जोंखौ सुद्रायो जोंखौ फोसाबो जोंखौहाय माने सुस्रायो आरो धोरोमानि हाबा मावनायनि थाखाय जोंखौ थाम थिम खालामनो हागौ होननानै पाउला बुंदों गांनै तिमथि 3:16 आरो 17 पदाव बुंदों आं फरायनि गोथार लिरनाय मानिया इसोरजों हां सुजाबाय आरो फोरोंनायनि थाखाय जोंखौ रायनायनि थाखाय थोंजों खालामनायनि थाखाय धोरोमाव फोरोंनायनि थाखाय उदायगौ इसोरनि मानसिया गुरगनाय मोजां हाबानि थाखाय थाम थिम खालामजानाय बादि पाउला बुंदों इसोरनि बाथ्राया इसोरजों हां सुजानाय गोथां बाथ्रा जेरैबादि इसोरा आदमखौ हां सुनानै गोथां खालामदों बेबादिनो पाउला बुंदों इसोरनि बाथ्राबो गोथां बाथ्रा बेयाव जिउ दङ बेयाव गोथां दङ बेयो जोंखौहाय माने सुद्रायनो हायो जोंखौ बियो पापनिफ्राय सुस्रानो हायो बियो जोंखौ फोसाबनो हायो बियो जोंखौ सैथोनि लामाजों दैदेननो हायो बियो जोंनो नंगौनि लामाखौ खिन्थानो हायो आरो धोरोमनि हाबा मावनायाव बियो जोंखौहाय थाम थिम खालामनो हायो जायनि जुनै नोंथांमोननि हाबा मावग्राफ्रा बाइबेल कलेजाव थांनानै इसोरनि बाथ्राखौ सोलोङो जाहाथे बे बाथ्रानि द्वारै बिसोरो गावसोरखौहाय थाम थिम खालामनानै इसोरनि हाबाफोरखौ मावो आरो बेखायनो बुंदों पाउला बे एखे बाथ्राखौनो नोंसोरो गावसोरनि कंग्रेगेसननोबो फोरोंदो जाहाथे बिसोरबो धोरोमनि हाबा मावनायावहाय थाम थिम जानो हायो आरो नंखाय फोरोंग्राफोरनि बेरेखा गसंथानो हायो गावसोरनि फोथायनायाव गांनै तिमथि 3:13 आरो 15 पदआव मा बुंदों आरो दुष्ट मानसिफोर आरो आन्दाय होग्राफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनाव थांगोन होननानै बुंदों नै दुष्ट मानसिफोर आरो आन्दाय होग्राफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनाव थांगोन गुबुनफोरखौ आन्दाय होगोन आरो गावसोरबो आन्दायगोन होननानै बुंदों नै पाउला नाथाय ना बुंदों नै दा पाउला तिमथिखौ बुंबाय नाथाय बाट कन्ट्रास्ट नाथाय नोङो गाव सोलोंनाय आरो फोथायनाय नंगौआव थाफायदो जे इसोरनि बोसोनखौ नों सोलोंदों नोंनि बिमानिफ्राय नोंनि माने बिबैनिफ्राय मानोना तिमथिनि बिफाया सासे ग्रीकसोमोन बियो जिहुदी धोरोमनि मानसि नङामोन खिन्थु बिमा आरो बिबैया ख्रिस्टियानमोन इसोरखौ खुलुमग्रामोन आरो तिमथिया बिमा आरो गावनि बिबैनिफ्राय इसोरनि बोसोनखौ सोलोंदों आरो बियो ख्रिस्टखौ मोनदों बेखायनो पाउला बुंदों जे बोसोनखौ नोङो नोंनि बिमानिफ्राय बिबैनिफ्राय सोलोंबाय जाय फोथायनायखौ नोङो मोनबाय बेयाव नों गसंथादो होनना बुंदों आरो बेफोरखौ नोङो सोरनिफ्राय सोलोंखो बेखौ नों मिथिगौ सोरनिफ्राय सोलोंदों पाउला बेखौ फोरोङाखै बिनि बिमासो फोरोंदों बिबैसो फोरोंदों इसोरनि बोसोनखौहाय आरो बिसोरनि दुआरै बियो ख्रिस्टियान जादों बेखौ नों मिथिगौ आरो गोसोखां नों उन्दैनिफ्रायनो गोथार शास्त्रखौ मिथिगौ जाया नोंनो बासायजानायनि गियानखौ होनो हागौ होनना बुंदों उन्दै गथ'निफ्रायनो नोङो इसोरनि बोसोनखौ सोलोंबोबाय आरो फोरोंजानो मोनबोबाय नोंनि बिबैनिफ्राय नोंनि बिमानिफ्राय बिफानिफ्राय नङाब्लाबो मानोना बिफाया सासे नन ख्रिस्टियानसोमोन नन जिहुदी बेकग्राउन्डनि मानसिसोमोन बेयाव नोङो गसंथा आरो नों जुदि बेवहाय गसंथानो हायोब्ला आरो बे नों सोलोंनाय इसोरनि बाथ्रायाव नोङो गोग्गोमै रोदा सुनानै थानो हायोब्ला अब्लासो नोङो नोंनि बै एफिसिस गिर्जायाव थानाय कंग्रेगेसनखौ फोरोंनो हागोन आरो साबधान खालामनो हागोन होननानै बियो बुंदों गांस्नि तिमथि 4:13 पद आं सहैयागौमानि नोङो गोथार शास्त्रखौ फरायनानै मानसिफोरनो खोनासंहोनाय
खोथानाय आरो फोरोंनायाव गोसो होदो होननानै बुंदों पावला जेब्लानाखि बे बिलाइखौ लिरदों बियो तिमथिखौ बुंहरदों आं थांबावगोन खेबसेबाव नाथाय आं सहैनायनि सिगां नोंनि डिउटिया जाबाय बे इसोरनि बाथ्राखौहाय फरायनानै खोनासंहोनाय खोथानाय आरो फोरोंनायाव नों गोसो होदो होननानै बुंदों नै इन माय एबसेन्स इट इज योर रेसपन्सिबिलिटी to teach the word of God to your congregation and build them up in their faith. आंनि एबसेन्सआवब्लाबो नोङो इसोरनि बोसोनखौ फोरोंनानै नोंनि कंग्रेगेशनखौ फोथायनायाव गोगोम खालामनांगौ होननानैहाय पावला तिमथिखौ बुंहरदों। दिनै जोंनि गेजेराव गोबांथार इसोरनि हाबा मावग्राफोर दङ गेदेरथार बिबान मोननायफोर दङ आं बेखौ बुंदों with great power comes great responsibility गेदेरथार बिबानखौ मोननायजों लोगोसे गेदेरथार पावारखौ मोननायजों लोगोसे नोंथांमोनहा गेदेरथार दायित्वबो दङ बे जाबाय इसोरनि बाथ्राखौहाय फोरोङै नोंथांमोननि कंग्रेगेशनखौ फोथायनायाव लुखांनाय आरो गोगोम खालामनाय आं मोनसे फरायबावनोसै थिनहरजानायनि 11 आयदानिफ्राय 19निफ्राय 26 पदसिम बेखौ बुंनानै फोजोबनोसै थिनहरजानायनि 11 आयदा 19निफ्राय 26 पदसिम खोनासं बहाय स्टिफानखौ सिथारनायनि उनाव नासय जानायजों ख्रिस्टखौ फोथायग्राफोरनि जायफ्रा सेरखाय जानानै जेरुसालेमनिफ्राय फयनिकिया कुप्रस आरो सुरिया हादरनि एन्टियकआव थांदोंमोन बिसोरो जुदायारिफोरनो गाहाम रादाबखौ खोन्थादोंमोन नाथाय बिसोरनि मादाव कुप्रस आरो कुइरेनियानिफ्राय थांनाय ख्रिस्टखौ फोथायग्राफ्रा फोरबु जिसुनि गाहाम रादाबखौ ग्रीकफोरनोबो खोन्थादों फोरबुआ बिसोरखौ हेफाजाब होनायखाय गोबां मानसिफ्रा फोथायनानै फोरबुनिथिं गिदिंफिनदों जोङो जेब्लानाखि जोङो थिनहरजानायनि 7 आयदाखौ फरायो अब्ला जों नुनो मोनो स्टिफानखौ जिहुदिफ्रा अन्थाइजों खुबैथारदों आरो बे अन्थाइजों खुबैथारखांनायनि उनावहायनो जेब्ला जोङो 8 आयदाखौ फरायो अब्ला जों नुनो मोनो जेरुसालेमाव गेदेरथार पारसिकिउसन जादों नासयनाया फैदों ख्रिस्टियानफोरखौ होसोदों आरो साउला बेखौ लिड खालामदों बे मानसिफोरखौ हमै जेलाव सोदों बुदों आरो बे समावहाय बै ख्रिस्टियानफोरा लेथेर फेथेर जादों आरो बिसोरनि माखासेया एन्टियकआव फैदों आरो एन्टियकआव फैनानै बिसोरो ख्रिस्टनि बासायजानायनि खौरांखौ खोन्थादों आरो बिनि दुआरै गोबांथार मानसिफोरा ख्रिस्टियान जादों आरो गंसे गिर्जाखौ एन्टियकआव लुनो हादों